हेलो लोगोफोर दिनै प्रमद बर' बिथांनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय शेयार खालाम कमेन्ट खालाम। प्रमद बर'आ बुंदों प्रमद बर'आ गोदो गाव आबसुनि प्रेसिडेन्टशिप जानाय टाइमाव बुंदोंमोन नो बड'लेण्ड नो रेस्ट डिवाइड आसाम 50-50 ओरै गोमो 50 ओरै गुफुर 50-50 आखिनानै बुंदोंमोन। रायजो राजाफ्राबो गोसोआव दङ। दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बुंदों दिनैनि दिनाव बड'लेण्डखौ साननो नांला एबा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो नांला एबा आन्दोलन खालामनो नांला। बड'लेण्ड मुभमेन्टआ जोंनि थाखाय इम्परटेन्ट नंला। बड'लेण्ड इज नट इम्परटेन्ट फर आस होननानै प्रमद बर'आ बुंदों। दिनैनि दिनाव प्रमद बर' खुगानिफ्राय बेबायदि खोथाया ओंखारनो नाङामोन। प्रमद बर'आ गावनो बड'लेण्डनि फाग्लाखा। बड'लेण्ड आन्दोलन खालामै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबाय थागोन होननानै प्रमद बर'आ बास खर'आव गामसा गाननानै गोदोनायाव आर'नाइ नैबाव लानानै डिवाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट होननानै प्रमद बर'आ कन्टिनिउवासलि साउटिं खालामबोबाय थादोंमोन, अप्रेसिभ जाबोबाय थादोंमोन। बाट दिनैनि दिनाव आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ दिनै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय एबा बड'लेण्डआ इम्परटेन्ट नङा, दिस इज नट इम्परटेन्ट होननानै प्रमद बर'आ माब्रै बुंनो हाखो? हाउ इउ केन एबल टु से दैट मिस्टार प्रमद बर'? नोंथाङा बुंदोंमोन गोदो आबसुनि प्रेसिडेन्टशिप जानाय टाइमाव बुंदोंमोन जोंनो बड'लेण्ड नांगौ, नो बड'लेण्ड नो रेस्ट, वी वान्ट बड'लेण्ड, बड'लेण्ड इज आवर ब्लाड होननानै नोङो लामा लामा गाबख्रावबोदोंमोन। गामिनि जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राखौ, नट अनलि गोरिब गुन्द्रा, जेसेबां गोरों गोरा इडुकेटेड इन्टेलिजेन्ट मानसिफोर दं, ब्रेनि मानसिफोर दं, बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लादोंमोन आरो जोंनि दावहारुफोराबो बाहागो लादोंमोन, सेक्रिफाइस खालामदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव थाउजेन्डस एन्ड थाउजेन्डस जोंनि दावहारुफ्रा मुंख्लं जाबाय। सेपारेट स्टेट बड'लेण्ड एबा स्टेटहुडनि थाखाय गोबां मुंख्लं जालांबाय। मा दरखार दङमोन? दिनैनि दिनाव नोङो बिटिसिनि सासे CM जाबाय, नोङो बेबायदि बुंनो नाङा। नोङो CM जाबाय CMनि खामानिखौ मावदो। जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोर एबा फिउचार जेनेरेसनखौ नोङो हायोब्ला, जों हायाखसै बड'लेण्डनि जि सिमांमोन जों बेखौ फुलफिलमेन्ट खालामनो हायाखसै होननानै नोङो दिनैनि दिनाव सारेन्डार लानांगौ। प्रमद बर' मा नोंना बड'लेण्डखौ जोंनो नांला, दिल्लीयाव साइन खालामनानै फैबाय फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड, जायनि जाहोनाव फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सल्युसन खालामनानै दिल्लीयाव फैबाय। मालाबा बुङो दोनथ'दोंसो मादोंसो बेफोरबायदि हेन टेन एटसेट्रा एभ्रिथिं खोथाखौ बिथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजानि सिगाङाव माने थगायगासिनो दङ, मिसलिडिं खालामगासिनो दङ। नोङो हायोब्ला प्रमद बर' बड'लेण्डखौ जोंनो नांगौ जेब्लासिम बड'लेण्ड मोना, आनटिल आनलेस जोङो कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबाय थागोन। बड'लेण्ड इज आवर ब्लाड होननानै दिनैसिम नोङो सापर्टसो खालामनांगौ, इनकारेजमेन्टसो होनांगौ। माबा सोरबा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो नागिरोबा सोरखौबा बुथानाय, सोरखौबा बुथेनाय मुभमेन्ट खालामनो नाङा, मानो नाङा बेफोरबायदि खोथा। पिस एन्ड हारमनियास बुस्थुआ दिनैसिमबो टिल नाउ स्टिल फैयाखै इन आवर ससाइटि। बाट प्रमद बर'आ बुङो पिस एन्ड हारमनियास बुस्थुआ फैबाय होननानै बुङो। बाट स्टिल देयार इज नो पिस एन्ड हारमनि इन आवर बिटिसि। मिस्टार प्रमद बर' नोङो लाजिनो सोलों। नोङो बिटिसिनि CM जाबाय जादो, मावबाय थादो, खामायबाय थादो, जोंहा बुंनांगौ गैया, जेबो खोथा गैया। बाट दिनैनि दिनाव नोङो बड'लेण्ड जाया मोना माया हेम टेम बेफोरबायदि खोथाखौ नोंथ' बुंनो नाङा ना। मा नट इम्परटेन्ट बेलाय गोदो नोङो बुंदोंमोन हाग्रामा महिलारिखौ नोङो बुंदोंमोन गोदो। हाग्रामाया बुंदोंमोन देयर इज नो क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै बुंदोंमोन। क्राइटेरिया गैया होननानै बुंदों, मोनथ'वा होननानैसो बुंदों। बे टाइमाव गोबां क्रिटिसिजम खालामदों, बखिदों, जोलैनि हांगार एटसेट्रा डट। दिनैनि दिनाव नोंसिनि क्राइटेरियाफोर, वेयर इज इउर क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट? प्रमद बर' नों हायासै नोङो बिदि बुंनो नाङाब्रा, नोङो सापर्ट खालाम। फैबाय थानाय जोंनि उन जोलैफ्रा बड'लेण्डनि जि सिमां बेखौ मोगथां महर खालामनो एबा कन्टिनिउ खालामनो थाखाय बयबो रायजो राजाफ्रा गावजों गाव मुसुवेलि ओंखारबोनानै खामानि मावनांगौ। नोङो बिदिसो बुंनांगौ, सापर्ट होनांगौ। दिनैनि दिनाव जोङो BTR मोनबाय, बियो जौगानायनिसो दिन, डेभेलपमेन्ट जानायनिसो दिन होननानै बुंनानै नोङो जेबो लाब गैया। स्टिल बाव जेबो जौगानाय फैयाखै, जायनि जाहोनाव दिनै BTR एकर्ड जानानै आफ्टार पिस एकर्ड एबा BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोंनि BTCआव थाखानाय जोंनि ट्राइबेल बर' फेमिलिसफोरनि जेसेबां हा हु दं, ग्राजिं लेन्ड दं, कास्ट लेन्ड दं, एभ्रिथिं बेफोरखौ दिनैनि दिनाव सरकारा नोजोर होगासिनो दङ। बोरैहाय बर'नि हाखौ जोङो लानो हायो नैबेखौ दिनैनि दिनाव सरकारा पलिटिक्स खालामनानै बर'नि जि थाखानाय पावार एन्ड फांसन बेबोथ' गैखाला।
एभ्रिथिं डिस्ट्रय जाबाय डे बाय डे रायजो राजाफ्रा नुबोगासिनो दङ नैबे क'क्राझार बाथारमारियाव जि जानानै थांनाय हानि जि घटना बे घटनायाव दिनै गोबां इउपिपिएलनि सापर्टार्स आरो बिपिएफनि सापर्टार्सफोर दं एनिवे जिखि पार्टिनि मानसिफ्रानो जाया मानो दिनैनि दिनाव इउपिपिएल पार्टिनि सापर्टार्सफ्रानो दिनै दुखु मोनदों गोसोआव गुड फिलिंस जायाखै सेडनेस जादों मानो वाइ मिस्टार प्रमद बर' नोंखौ रायजो राजाफ्रा फोथायदोंमोन जोंनो प्रमद बर'खौ नांगौ वी वान्ट मिस्टार प्रमद बर' इन आवर बिटिसि होननानै बुंदोंमोन बाट मा जाखो नोंनि गिदिर गिदिर कमिटमेन्ट होनाया मा जाखो व्हाट हेपेन मिस्टार प्रमद बर' दिनैनि दिनाव जोंनि आबै आबौ सिं गंनाय बोराय बेन्थ'फ्राबो दिनै जोङो फथासेबो हाखौ हगारा जोंनि आबै आबौ फरफादारफोरनिफ्राय बे हाखौ जोङो आबाद मावनानै जाबोनाय दिनैनि दिनाव जोङो बेबायदि मानो खोनानो मोनखो बिटिआर सुक्ति जाबायलायनो दिनैनि दिनाव थाखानाय हा हुखौसो दिनै दखल खालामनानै लाजानो नागिरगासिनो दङ जोंनि थाखाय बियो नोगोद लाजिथाव प्रमद बर' नोङो हायोब्ला गोरिब गुन्द्रानि जोंनि बे लेखा रोङि जाम्बा जाम्बि जिसिबां दं बिटिसिआव थानाय आं बिटिसिनि खोथाखौल' रायज्लायनोसै एनिवे लोगोफोर नोङो हायोब्ला आं नोंखौ काइन्डलि बे भिडिअनि गेजेरजों मिस्टार प्रमद बर' आं नोंखौ आपिल खालामदों स्ट्रंलि आं नोंखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों कन्डेमबो खालामगोन गोरिब गुन्द्रानो हानि फाट्टा लेन्ड होनांगौ हो जेसेबां दं दासिमबो नामजारि जायाखै बेखौ बानायनानै हो अब्ला रायजो राजाया गोजोनगोन मोजां मोनगोन प्रमद बर'आ रायजो राजानि उन्नयननि मोजां खामानि मावदों होननानै नोंखौ बाख्नायगोन जि प्रतिश्रुति होदों जि प्रमिस लादोंमोन जि एसुरेन्स होदोंमोन बेखौ दिनैसिमबो नोंथाङा मोगथां महर खालामनानै होनो हायाखै मिस्टार प्रमद बर' जायनि जाहोनाव दिनै जोंनि बिटिसिआव थानाय गोरिब गुन्द्राफ्रा दिनै दुखु मोनदों गावनि थाखानाय आबाद मावनानै जाग्रा फिल्ड दुब्लिबारि एबा हा बेखौ दिनै सरकारा लाजोबनायनि टारगेट लागासिनो दङ दिनै प्रमद बर'आ हायोब्ला बिनि सायाव स्ट्रंलि खोथा बुंनांगौसो फथासेबो जोङो जेसेबां बिटिसिआव थानाय कास्ट लेन्ड एबा वाटार बडिज आरो जेसेबां ग्राजिं लेन्ड दं 1 इन्सिबो जोङो होआ नांगौबा जोङो जान होगोन जोंनि लाइफखौ जोङो गथायगोन सेक्रिफाइस खालामगोन देन अलसो जोङो होनो हाया होननानै प्रमद बर'आ साउटिं खालामनांगौसो दिनैनि दिनाव पावार मोननानै प्रमद बर'आ रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनांगौना बिटिसिआव थाखानाय हा हुखौ दिनै प्रमद बर'आ सेख'नांगौ रायजो राजाफ्रा कमेन्ट खालाम कनसियास जा शेयार खालाम जिब्रालायनाय प्रमद बर' जेसेबां इउपिपिएलनि लिडारफोर दं राननानै हर दिनैनि दिनाव इउपिपिएलनि सापर्टार्सफ्राबो दुखु मोनदों मोनखागोन अट'मेटिकेलि दिनैनि दिनाव प्रमद बर'खौ फोथायनानै आसा खालामनानै भट होनानै देरहाहोबाय हानि मोन्थाय मोननो थाखाय प्रमद बर'खौ भट होनानै देरहाहो अब्ला जोङो सरकार दाखांनायनि उनाव जोङो गोरिब गुन्द्रानि दुखु खस्थ'खौ जोङो बुजियो जोङो नायनानै थानो हाया बर' बिमानि मेगनाव मोदै नुयोब्ला जोंनि गोसोआ इनटलारेन्स जायो जोंनि गोसोआ गाबखांनाय मोनो दिनैनि दिनाव नों गाबनो रोंदोंना रोङाखै बबाव दङ व्हाइट आर इउ स्लिपिं मिस्टार प्रमद बर' होरो नोंनि गिदिर गिदिर लेक्सारा दिनै बर' बिमाया सिं गंनाय सिं देबनाय बर' बिमाया गावनि हाखौदि दिनै सेख'नानै लानो नागिरदों सरकारा उइदाउट जेबो नटिस गैयाजासे माब्रै सार्भे खालामफैखो माब्रैहाय माने दखल खालामनानै मानो लानो नागिरखो जोंनि बिटिसिआव जेसेबां हा हु दं बेखौ हायोब्ला नोङो गोरिब गुन्द्रानो बयनोबो राननानै हो बिगासे एबा बिगानै जेसेबां दं हायोब्ला राननानै हो अलमोस्ट 2 years रानिं जाबाय बाट स्टिल देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट इन आवर ससाइटि एबा बिटिसि माबा हनै मोनफानि उनाव मोनफा थाखानाय हा हुखौसो प्रमद बर'आ दिनै सोरनोबा होनो नागिरदों बियो जोबोद दुखुनांथाव रायजोफोर नंगौना नङा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर दिनै आङो बुंनो गोसो गैयामोन प्रमद बर'खौ दिनै प्रमद बर'नि जि खामानि मावनाय बिटिआर एकर्डनि उल्टासो अपोजिटलि दिनै खामानि जागासिनो दङ डे बाय डे आफ्टार डे रायजो राजाफ्रा नुलांबाय थागोन प्रमद बर'खौ फैबाय थानाय समाव रावबो सापर्ट दा खालाम
आरो जाय खालामो खालाम जोंहा बुंनांगौ गैया we don't care but दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा नुसे नुनानैबो जुदि प्रमद बर'खौ फैबाय थानाय आफ्टार 3 इयार्सनि उनाव जुदि सापर्ट खालामबावोब्ला बियो जोलैनि हांगार बायदि जाहैगोन दिनै गावनि जाथिनि मोनखानाय थाखानाय हा हुखौनो दिनै सेख' जानानै लानो नागिरदों बेखौ साननो रोङाखै जोंनि लिडारफ्रा माबा पलिटिक्स खालामदों माबा खालामदों हा नोंसोरनोथ' पावाराव थानाय मानसिना नोंसोरो बुंदोब्रा प्रटेक्सन होदो बेबायदि हाखौ खालामनो मोनालै नङाबा जोङो सरकार सिफायगोन जों एलायन्सआव थाया नै बिदि बुंलाय मानि गोनां अब्ला जोङो UPPL जोङो रायजो राजानि सात्रनि उन्नयननि खामानि मावनोसो जों फैदों जोंनि जाथिनि रायजो राजानि खहा जानायनि जों खामानि मावा होननानै बुं प्रमद बर'खौ राय लरेन्स इस्लारिया राय प्रमद बर'नि खिबु खिबु थाबगायोब्ला लरेन्स इस्लारि सार आं नोंखौ सार होनो आं नोंखौ मानियो आं नोंखौ एप्रिसियेट खालामो सार बाट आं प्रमद बर'खौ आं मोजां मोनालै प्रमद बर'नि खोथाया मोनसेबो लाजाया आनएक्सपेक्टेड जायनि जाहोनाव आं प्रमद बर'खौ सानफ्रामबो बुङो प्रमद बर'खौबो आं रेसपेक्ट होगौमोन बाट टुडे आइ डोंट वान्ट टु गिभ रेसपेक्ट हिम प्रमद बर'खौ मानो हवाय सानदो प्रमद बर'आ सासे नेशनेलिज्म मानसि गोबां कन्ट्रिबिउसन खालामनानै टाइमलेस कन्ट्रिबिउसन सेक्रिफाइस खालामनाय मानसि बियो प्रमद बर'आ जोंबो मानिदों नाथाय दिनै आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ माबा बड'लेण्ड बिनाया दिनैनि दिनाव इजि नङानो दिस इज नट इजि होनना बुङो नोंलाय मानोथो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामामोन मा खि मोनजानायनि मानो बिजामोन डिभाइड आसाम 50-50 मानो बुङामोन नोंनि सिमाङा BTCनि CM जाखांबानो बड'लेण्ड नांला बड'लेण्डखौ मुभमेन्ट दा खालामसै होननानै बुंनायसो जादों बियो अब्ला जोङो बे गुदुं सिङाव हाबनानै जोंनि डकुमेन्ट्सफोरखौ सावनानै लाजोबनांसिगौ नामा प्रमद बर'आ जोंनावबो एसे कनसेप्ट दं नैबे नालेंखरा जोंनाबो एसे ग्रथ डेभेलपमेन्ट जाबाय साननो हानाय जोंनाबो सेन्सिबल क्रिएटिभ माइन्ड दङ जोंनाव जोंबो बुंखागोन दिनैनि दिनाव बे समाव गिनानै थानाय एबा सोरखौबा गिनायनि जुग गैला जायनो हायो जेरै हायो बुं भिडिअ बानाय बुं लिड ससियेल मिडियाफ्राव लिड दिनै रोखा रोखा नुबाय दिनै गोमालांनोसो हमगासिनो दङ एनिवे लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय शेयार खालाम कमेन्ट खालाम जेसेबां हायो आरो आं मोनसे खोथाखौ दिनै रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर स्टिल वी आर नट हेपि उइथ दिस BTR रेकर्ड जोङो दासिमबो गोजोनाखै जायनि जाहोनाव जोङो जेब्लासिम बड'लेण्ड मोना जोंनि मोगथां महर मोनाब्ला जोङो गोजोननाय गैया कन्टिनिउ खालामबाय थागोन होननानै रायजो राजाफ्राबो दिनै बुंदों दुखु मोनदों गमामाय नंमारगौ BTR रेकर्ड खालामनानै जोंहा जेबो उन्नति जायाखै जेबो जोंहा बेनिफिट जायाखै प्रमद बर'आसो गारि गिदिर गिदिर बायनो हादों दाउ बिखा जानो हादों 5 स्टार हटेलाव अमा बिखा जानो हादों दिनै प्रमद बर'आ बुंदों शान्ति सक्ति जानानै जोंनि BTCआव पिस जाबाय पिसफुलि ट्रेंक्विलिटि पिस एन्ड हारमनियास बुस्थुआ फैबाय नामा फैदोंब्ला दिनैनि दिनाव मानोथो हासेखौ जाबावखो नोंनि थाखा खामायनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो दरखार गैया 100 करोड़ 1000 करोड़ 1000 करोड़ खामायो खामाय बाट नोङो जाथिनि खहा जानाय बर' रायजो राजानि जि प्रपार्टि जि हा हु दं BTCआव थानाय बेखौ नस्थ' दा खालाम बुजिबाय रायजो राजाफ्रा बे BTR रेकर्डजों गोजोनबाय नामा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर शेयार खालाम जायनि जाहोनाव दिनै गोरों गोराफ्रा ओंखारनानै बड'लेण्डनि सिमांखौ कन्टिनिउ खालामदों ओंखारदों नङाबालाय माथो दरखार दङमोन बयबोथ' माबा मोनसे मावनानै जानो हायोना जोंबोथ' मावनानै जानो हायो हाजिराबाबो मेल्ला माबा माबि अबावबा पार्ट टाइम जब माबा माबि एटसेट्रा डट मावनानै जानो हायोना हाया रायजो राजाफोर दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनोब्ला जोंनिनो उन्नयन जागोन मोजां जागोन प्रमद बर'आलाय मानो बिदि बुंनांगौ नोंथ' बिदि बुंनो नाङा ना बड'लेण्ड मोनला मा मोनला नोंनो दा जोलैनि हांगारा बड'लेण्ड मोना होननानै मोनथिखागौब्ला अलरेडि नों मानो मुभमेन्ट खालामा जाम्बा जाम्बिनि जिउजों नों मानो प्ले खालामखो मानो थैहोखो दावहारुफोरखौ दिनैनि दिनाव आर्मस रिभलिउसन खालामनायनि थाखायसो दिनै नैबे लेभेलाव सफैदों प्रमद बर' नोंनि बबेबा बे बास खर'आव गाखोनानै गाफ्लालायनाय गोदोनायाव आर'नाइ लानानै बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड इज आवार ब्लाड होननानै बुंलायग्रा दिनै मा जाखो नोङो बुंनो नाङामोनलै प्रमद बर' ओरैबायदि दुखुनांथाव लासिं सिं बे लासिं सिंआ जों एबा सोरबा पार्सनेल मानसिखौ लाजि फोनांनाय जायाखै
बे जादों जोंनि दावहारुफोर मुंख्लंफोरखौ मान सन्मान खालामनो एबा मान सन्मान थायाखै लाजि फोनांनाय जादों दिनैनि दिनाव साननो गोनां प्रमद बर' नोङो उइदाउट थिंकिं खोथाखौ ससियेल मिडियायाव दा बुंसै अबजारभेसन खालाम बुं खोथा बुङैनि सिगां एसे डिपलि स्टाडि खालाम ब्रडलि जानला मानला खोथाया बुंबानो जाया एसे मिनिंफुल जानांगौ एसे सुइट जानांगौ गोदै माने ओंथि गोनां जानांगौ आदारवाइज नोंनि बेबायदि पलिटिकेलनि जि स्ट्रेटेजि खालामनाय बे मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा जायनि जाहोनाव दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोनबाय प्रमद बर'आ माथो जोलैनि हांगारमारफ्रा जाथिनि थै सोबग्रा होननानै नोंखौ दिनै बुंदों सिं बायलायनाय सिं गंलायनाय खानाय मोनलायनाय आबैया दिनै मेगनाव मोदै लानानै नोंखौ बुंदों बुरै बैसोआवबो दिनै बेबायदि बुंनांगौब्ला आलो गोजोनसो मोनजानांसिगौ दा बिटिआर रेकर्ड जाबाय आबै जोंनि बे आबै बुरैया खानाय मोनलायलायनाया मेगनाव मोदै लानानै दिनै प्रमद बर'खौ दिनै हांगार होनना बुङो जोलैनि हांगार बुंनांगौ बहुद दङलै प्रमद बर' जों खिन्थु ए टु जेड दाबो बुङाखै नोङो बेबायदि दा बुं सापर्ट खालाम हायोब्ला लाइमोनफोरखौ मटिभेट जागोन इनकारेजमेन्ट मोनगोन नोंसोर बायदि लिडारानो जुदि थै बड'लेण्ड बिनानै मा जाबावनांगौ लाब गैया बड'लेण्ड मोना बेफोर बुंनानै मा मोनखो नों होमबा नोंथ' सोमावसारफ्लादों दिनै नोङो राजा जानानै नों बावगारलांबाय आर इउ फरगट मिस्टार प्रमद बर' नों जोलैनि हांगारलै मोनथिबाय नोङो एभ्रिडे जायनि जाहोनाव दिनै सोरांजेननायनिफ्रायनो रायजो राजाजों दिनै बखिजायो मानो नों सान स्टाडि खालाम नोंनि खोथाया दिनैनि दिनाव मोनसेबो दाम गैया लाजिनो सोलों बुजिबाय प्रमद बर'